लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव आंनि गोबां मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दामाने प्रेंक खालामै बिराद इन्टारेस्ट मोनदों बोरै थगायनो हाबाय थादों फिन खेबसेबाव आं दिनै बेखौ ओरैबायदि थगायगोन ना ओरैबायदि थगायगोन बेखौ माने बे माने हमनोनो हानाय नङा आरोना खसाना मिसा एकदम पुरा मा होननानै थगायगोन आं मिथिगौ मिउजिक भिडिअनि थाखाय आंखौ मेथाइ खननो होदों होननानै थगायगोन आं बेखौ स' जोङो दायो एसे बाहेराव बेरायनो थांगोन होनदोंमोन आरोना ओमफ्राय आंबो रेडि जाबाय ओमफ्राय बोरायाबो रेडि जानानै बाहेराव एसे माने नेबाय दं आरो आंखौ स' आं बेखौ बे समाव थगायना लानोसै बाहेराव बेरायग्लांगासिनो दं बोरायानो आंखौ नुहुराया रुम सिंनिफ्राय माने नुहुरा नालाय बेरायगासिनो बे आंखौ नेगासिनो खिन्थु आं मा खालामनो नागिरदों बेयो आंखौ मिथिया A few moments later. मबाइल लाबाय आङो हेलौ हेलौ सोर फन हरदों औ औ औ आं आलारि आब' रिया ब्रह्म आब' औ आब' औ ओमफ्राय मामोन आब' आब' थेंक इउ आब' थेंक इउ औ थेंक इउ आब' थेंक इउ मा हा अरे आब' आं माने थेंक इउ आब' थेंक इउ आब' आंनि थाखाय बेयो बिराद माने खाफाल गोनां आरोना आं बिराद माने मा बुंगोन आं रावखौनो मोनासैमोन आं बिराद खुसि आरोना आब' थेंक इउ आब' आं नोंनि प्रडाक्सनाव मेथाइ खननो मोनगोन माने आं माने जिबनावबो सानाखैमोन जे आं नोंनि प्रडाक्सनाव मेथाइ खनगोन होननानै आब' औ ओमफ्राय औ आब' ओमफ्राय बहा जागोन आब' रेकर्डिंआ बङाइगाव ओमफ्राय नभेम्बर डिसेम्बराव लागोन आरो ना नभेम्बर डिसेम्बरफोराव औ आब' आंथ' माबा आब' मा होनो आं न'आव गैथ'वा माने दा आं सिलिगुरियावसो दंथ'यो जे औ बे माने बोराया एसे एक्सिडेन्ट जादोंमोन ना बेयाव दंफैयो आरो आङो नभेम्बर डिसेम्बरफोराव हाहैगोन दे आब' हाहैगोन नभेम्बर डिसेम्बरफ्राव आं न'आव थांनाय जागोन दे आब' जों जिखुनु जेरैखि जाया माने आं बे अपरचुनिटिखौ आं माने खोमानानै लानो सानाखै आरो आङो औ आब' औ आच्छा थेंक इउ आब' थेंक इउ स' माच थेंक इउ दे आब' दे जागोन दे ओमफ्राय बे नाम्बारा आब'निनो ना औ दे जागोन दे आब' दे औ दे इतनी खुशी मुझे आज तक माबा आब'रिया गावनि प्रडाक्सनाव मेथाइ खननो होगोन ना आंखौ मोजां खोथा बिराद खुसि आङो बिराद खुसि माने आब'रियानि बायदि प्रडाक्सनाव मेथाइ खननो मोननाया आंनि थाखाय माने मोजां खनबानो जाबाय आरो मा मोजां खनबानो जाबाय बेबायदि अपरचुनिटि मोननाया गिदिर खोथायानो बुंनांगोन आरो मोजां खनबानो नों खुसि ओमफ्राय बिराद मानो खुसि जाया नोंनि खुसियानो आंनि खुसि आरो आंनि खुसियानो नोंनि खुसि नङा होमबा ये बड़ी अच्छी बात कही आप होमबा बेयाव खुसि जायैनि मा खोथा थानो हायो
थांसै मारबाय थांमानसै थांमानसै थांसैथ' मा थांमानसै हा थ' आंनि फनखौ नायलाय लास्ट डायल सोरनिबा गोदान नाम्बार मा सोरनि मा रावानो गैया आरो फ्रेंक खालामबाय नोंसार खामानि गैया मोनगोन नों खामानि गैया मोनगोन नों नोंनि बायदि गारांजों नों बरियानि प्रडाक्सना खननो मोनगोन मा खामानि गैया मबाइलखौ नायलाय बहा दंबाय नागिरलाय मबाइलखौ बहा दोनदों बहा दोनदों खम्बल सिङाव हाबाय थगायनो हाबाय बे माने नों ओमफ्राय नों मा नंमारगौ सानदोंमोन नामा नंमारगौ सानदोंमोननो बिथाङा थगायनो हाबावबाय आं दिनैबो थेंक इउ गासैनिसिमबो लाभ इउ अल बाय बाय